खुलुमबाय बडलेण्ड गट टेलेन्टनि जानानै मोनसे मिथिहोनाय गुबुन गुबुन जायगायाव जेरै बडलेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 नि अडिशना सोलिगासिनो जोंनि बाक्सायावबो होखानाय अक्ट आरो जायगा बायदियै बडलेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 नि अडिशना जानो थांगासिनो जाय बिथांमोना गावनि बायदिसिना रोंगौथिखौ बुहुमाव दिन्थिनो खाबु नागिरगासिनो बिथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां बिथांमोना गावनि टेलेन्टखौ दिन्थिनो हागोन बेनि थाखायनो बडलेण्ड गट टेलेन्ट फेसबुक पेजाव थांनानै मोजाङै सुलाद लानो हागोन गोजोन्थों खुलुमबाय बडलेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 नि अडिशना जेरै गुबुन गुबुन जायगायाव जानानै थांबाय थिग बेबादिनो जोंनि बाक्सा चिरां क'क्राझारावबो जानो थांगासिनो दं बेनिखायनो जायफोर बिथांमोनहा गावनि टेलेन्टखौ बुहुमनाङै मिथिसारजानो लुबैदों बे बिथांमोनहा बे अडिशनाव बाहागो लानो हागोन माखासे गेबेङै मिथिनो थाखाय बडलेण्ड गट टेलेन्ट अफिसियेल पेजाव थांनानै सुलाद लानो हागोन गोजोन्थों खुलुमबाय बडलेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 नि अडिशना सोलिगासिनो दङ बेयो मोनसे मोजां प्लेटफर्म बेवहाय गावनि रोंगौथिखौ दिन्थिनो खाबु मोनगोन जेरै खन्नाय मोसानाय दामनाय देनाय बायदिसिना जायफोरा बे अडिशनाव बाहागो लानो गोसो बडलेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 नि अफिसियेल पेजाव थांनानै सुलाद लानो हागोन गोजोन्थों